खुलुमबाय बयनिबो गिबियाव 2023 मायथाइनि गोथार बर'दिन आरो 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि हामलायथि बावहरग्रोबाय लोगोसे हामबाय होनदों थांनाय 3 बोसोराव जोंनि बिटिआर सरकारखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेसेबां मानि हाबा हुखा जालांबाय एकर्ड इमप्लिमेन्टेशनफोर जालांबाय बेफोराव जोंखौ रायजो राजाफ्रा हेफाजाब होनायनि थाखाय आरो हामबाय होनदों विशेष भाबै जोंनि बिटिआर हालामखौ जोङो 34 बोसोर जोंनि बर'लेण्ड मुभमेन्टआवहाय जालांनाय गासैबो जाथायफोरखौ बावगारलायनानै आरो जोङो गावनि रांखान्थि बेबस्था समाज बेबस्था राजखान्थि बेबस्थाफोरखौ जोङो सुद्रायफिननानै शान्तियै बिटिआर समाज गायसननायाव जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो बे बेलायाव आं दिनैनि भारत सरकारनि गाहाय मन्त्रि डक्टर नरेन्द्र मोदी बिथां मानव गेदेर नखर मन्त्रि अमित शाह बिथां आरो मानव गेदेर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि आशीर्बादाव जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हालामावहाय शान्ति गायसननो हानायनि थाखाय सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जोङो शान्ति गायसननायजों लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्ज मोनसेया जादोंमोन हानि जेंना आरो बे हानि जेंनाखौ लानानैनो जोंनि गेजेराव बर' अना बर'आ पलिटिकेल पार्टि सृष्टि जादोंमोन अनलायनाय गोजोननाय गैयै जादोंमोन दा जोंनि सरकारा बिथां मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव थांनाय 3 बोसोरनि गेजेराव जोङो खेबनै लेन्ड मेला बानायबाय बे खेबनै लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो 27,723 न'खरनो हानि पाट्टाखौ रानना होनो हादों आरो बेनि अनगायैबो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ 12,732 सानो रानना होनो हादों टटेल दिनैनि दिनाव जोङो बिटिआर हालामावहाय 86,494 न'खरनो हानि पाट्टा राननानै होनो हादों जोङो आसा खालामदों रायजो राजाफोरनि आशीर्बाद आरो अनसायनाया जेब्लायबो थाबाय थायोब्ला फैगौ 2 बोसोर दंबावो जोंनि सरकारा बे 2 बोसोरनि गेजेराव जोङो नङा होनब्लाबो 80% जोङो हानि जेंनाखौ फोजोबनानै शान्तिखौ जुगामि गायसननायनि थाखाय जेब्लायबो आवगायलांगोन बे बेलायाव आं रायजो राजाफोरनो मोनसे बाथ्राखौ बुंथिना होनानै गोजोननाय मोनगोन जे जोंनि सरकारा दुलाराय भारतआव थानाय गासै 6 शिड्युलफोरनि गेजेरावहाय जोंनि बिटिआर 6 शिड्युला बयनिख्रुइबो गिबिसिन जोङो लेन्ड डिजिटाइजेसन खालामनो हादों जायनि गेजेरजों जोङो जोंनि गावनि थाखानाय गासैबो हाखौ आपल'ड खालामनाय बायदियै जोङो गुगोलाव सार्च खालामनानै गावनि हाखौ माबायदि कन्डिशनाव दङ नायनो हायो दा बे लेन्ड डिजिटाइजेसन खालामनायनि गेजेरजों जोङो 7टा खामानिखौ गोरलैयैनो मावनानै होदों बेयो मिउटेसन बाय राइट्स अफ इनहेरिटेन्स मिउटेसन बाय रेजिस्टार डिड पार्टिशन रिक्लासिफिकेशन एपि टु पिपि एलटमेन्ट टु पाट्टा एन्ड रेकर्ड कारेक्शन बे 7टा खामानिखौ जोङो जोंनि सरकारा मिशन बैसोमुथि 1.0 नि गेजेरजों मावनानै होदों गतिके जों खोब खम समनि गेजेरावनो जोङो हानि जेंनाखौ फोजोबनो थांगासिनो दङ मानोना बिटिसि आवहाय दिनै भारतआव उदांस्रि जानानै 76 बोसोर जानायनि उनावबो दासिमबो 50टा गामिया लेन्ड सार्भे जायाखैमोन बे लेन्डखौबो जोङो दिनै ड्रननि गेजेरजों सार्भे खालामनानै बे 50टा गामियाव थानाय रायजो राजाफोरनो जोङो हानि पाट्टाखौ होनो थांगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोननि आशीर्बाद आरो नोंथांमोननि हेफाजाबखौ जोङो जेब्लायबो आसा खालामबाय थागोन नेनानै थाबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ हरबावबाय सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो
हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।